Tambah norok tinoro andolan calik ha. Kulumbai cha jotono no jero phai maga phainai hajani ani tapukai bukuk chongno jero puri bodol te buma bufani sak chalai ini 17 tarik सोमबार पश्चिम नालिसरा पंचायतनि 7टा वार्ड तुयै जों तामनि बागै आन्दोलन खालायगा दिनै पश्चिम नालिसरा पंचायतनि 10 বছর आईएमपीटी चालुगै दाबो दङ आईएमपीटी जखनते चालक तमायागलो साबो चेयरमैन सन्तिन देव बर्मा चेयरमैन फैमिली আর सेकेंड वाइस चेयरमैन दिनै बिशकलय ओंखाय जों 7टा वार्ड जनगण तुयै तामनि बागै जों दिनै अर मिसिल खालायगा जों कुनो अरवा पार्टी विरोधीनि तुयै जों अर मिटिं खालाया बा मिसिल खालाया जनगणनि सापनो नायै जों दिनै अर दिनै वाइस चेयरमैन पश्चिम नालिसरा पंचायतनि बिशकलय 10 বছর अर वाइस चेयरमैन का आबुनि यागलो ताबु बर्तमान जों बिनि गोसानो सिजाखा बिनि गोसानो नुखा जों बिनि तमुं चामनो नुखा जनगणनि बागै बकायसा सेबक उनखा 10 বছর बिनि चाया सामुं जों नुखा आबुनि बागै जों 7टा वार्ड चिन पश्चिम नालिसरानि पंचायतनि तुयै जों बुसकांनि पंचायत जों बनो जों बुसानानि बागै सिरदिया होनो जों जत 7टा वार्डनि जनगण तुयै जों अबनि बागै मिसिल खालायो ताई 100% 98% बिनि विरोधी व ताबु दंगो जों कुनो आईएमपीटी त्रिपुरा मथा हिया जों जत राजानि बदल हानि बुसा आइपन जों चिनि पश्चिम नालिसराव दुर्नीति जों ताबु चलियाखौ जत ताखौ बुखौ ताई खाजानि अर जे दंनाय जे जत वार्डनि बरक रुल तुयै सामुं तांगो रुल तुयै काम खालायो आइपन बर्तमान ताबु जे चिनि वाइस चेयरमैन पंचायत चालक दंनाय बिशकलय बिनि चाया नि बागै जनगण बनो सापुटारि लिया ताई दल तुयै जनगण तुयै ब सामुं तांया तामनि बागै हिबा ब बुसकांगो ब तेइसा हाय पंचायत ब दखल खायनानि बागै ते 5 বছর आसंनानि बागै ब साक तारि दं ब साकनि जिस आबो सिजाखा बिनि बागै ताई साक नेट बाइखलै ब क्लिम खलायगा हाई लेवल न बिनि व्यक्तिगत ब क्लिम खायमानि सिजाखा जनगण ब वाइस चेयरमैन ब चेयरमैन इ वार्ड नि माहाय फनां नांथुं ने ब साक रहमानि बागै जनगण हामजागलिया ते थानाय 10 বছর बजे सामुं तांमानि जनगणनि बुकुंनि रिपोर्ट मांखासुं सामनि नक पाइनानि हेनै रां नाजा आबो पाइदिया ब कायसानि हामक्रानि लामानो कासुका ताबो बर्तमान के ओजन दङ अरबो सामुं खायरिनानि हिनै रां नाखा कागज खायरिनानि हिनै रां नाखा बा रेशन कार्ड खायरिनानि हिनै समस्त ब कायसा टार्गेट नामान ब खलायलिया बिरि साक तो बरुतुगो आबुनि बागै जोंनि 7टा वार्ड न तुयै जों बुसकां पंचायत उंफिनाय ओंखाय बनो जों इचिनि 7टा वार्ड बनो जों सिरदिया अब आनि साइसुं व्यक्तिगत कगिया जोंनि पश्चिम नालिसरा पंचायत 7टा वार्ड दङ 7टा वार्डनि जनगण तुयै जों अब कायसा जों मिसिल खालायगा तिनि बुसकांनि पंचायत ब बुसानानि हिनि कायसा टार्गेट नामानि ब साक जे हाई लेवलनि बरक रकन बा चिनि अर बर्तमान एमएलए तंनाय ताबु चिनि सार अनेमेस नब ब रहका मेचिस ब मनोटरी ब व्यक्तिगत खाका बा मनोटरी हिसाबै ब साक चेयरमैन हिनि ब कायसा क्लिम खलायगा अब जों जनगण जों अब मानिया अब चिनि हाई लेवलनि जरा अक्रा साक्रा तकनाय रक जरा डिविजनल तंनाय रक एमसीसी जरा तंनाय रक नरक अब जे जनगण जों दिनै मिसिल खालायमानि जों जे कक सामानि अब सेफ खायनांथौ एबसेक खायनांथौ गाय जों बुसकां पंचायत जों जे बर्तमान ताबो पंचायत चालक तंनाय चेयरमैन वाइस चेयरमैन बनो जों एक्सेप्ट खालाया आबुन बागै जों दिनै इ जागाव मिसिल खालायगा 7टा वार्ड तुयै जुदि आनि कक सामानि जुदि चाया तंखांखाय नरक जनगण आनो खमा खालायदि गानि कक सामानि अरन पाइखा